बुंनो हायो जोंनि इउथ्सआनो होन बिसिवानो होन उइमेनानो होन पेरेन्टआनो होन दा जोंनिनो एक्स मन्त्रि आब' प्रमिला रानी ब्रह्मखौनो हास्थायदों बयबो जोङो कालुगाव सुबाजार प्राइमारि हिसाबै माने एसेम्बलि इलेक्सननि केन्डिडेट हिसाबै नांगौ होननानै हास्थायदों आरो बिथाङा गोबाव सम सेक्रिफाइस खालामनानै फैनायसो माबा मोनसे खुगानि लेक्सार होनानै लिडारशिप जाफैनाय लिडार जाफैनाय नङा बिथाङा गावखौनो बलिदान होनानै फैनाय सासे बिमा जोंनि बिथांनि आदर्शजोंनो जों दिनै उइमेन्सफ्रा बोलो मोनो दाथ' जोङो प्राइमारि हिसाबै जोङो बुंनो हायो जोंना मानगोनां बे प्रेसिडेन्ट प्राइमारि प्रेसिडेन्ट बे आदैया जोङो बुंनो हायो जोंनि इउथ्सआनो होन बिसिवानो होन उइमेनानो होन पेरेन्टआनो होन दा जोंनिनो एक्स मन्त्रि आब' प्रमिला रानी ब्रह्मखौनो हास्थायदों बयबो जोङो कालुगाव सुबाजार प्राइमारि हिसाबै माने एसेम्बलि इलेक्सननि केन्डिडेट हिसाबै नांगौ होननानै हास्थायदों आरो बे एकदम क्लियारथार आरो जोंनि प्राइमारिनि तरफनिफ्राय दा हाइकामान्डआ मा खालामो बेखौ जों मिथिया बुंनो हाया जोङो खिन्थु जोंनि तरफनिफ्राय बिथांखौ हास्थायदों आरो एसे जोङो प्राइमारि हिसाबै बयबो इउथ बिएसइउ पेरेन्ट जोङो हास्थायदों बिथांनो जुदि टिकेट होमारोब्ला नोंथांमोना देरहाहोनाय बिदि आसा दं आसा जों जथेस्थ' जों आसा खालामो देरहाखागोन आरो देरहाखानायखा देरहानाया एखेबारे खाथांखा आरो बिथाङा गोबाव सम माने सेक्रिफाइस खालामनानै फैनायसो माबा मोनसे खुगानि लेक्सार होनानै लिडारशिप जाफैनाय लिडार जाफैनाय नङा बिथाङा गावखौनो बलिदान होनानै फैनाय सासे बिमा जोंनि बिथांनि आदर्शजोंनो जों दिनै उइमेन्सफ्रा बोलो मोनो बिथांखौ लानानैनो जोङो गोहो मोनो बोलो मोनो जोंबो रायजो राजानि थाखाय गाव गावखौ बावसोमनानै मावलांनो थाखाय दा आं बेखायनो आं साबायखर होयो जोंनि आब'खौ प्रमिला रानी आब'खौ बिथांनि बे सेक्रिफाइस होनाय जिबननि थाखाय आं बिथांखौ जोबोद माने मोजां मोनो आरो हामबाय होनो लोगोसे जोंनि सारखौबो जोङो साबायखर होयो बिथाङाबो सासे खुगानि लेक्सार होयै होयै फैनाय सासे लिडार नङा बिथाङाबो गावखौ बलिदान होनानै फैनाय मानसिसो बिनिखायनो बिथांनि अननायफ्रा जोङो नुनो मोनो बिथांनि गोसोआ गुवार अननाय दं सोब जाथिनि सायाव गावनि जाथिनि प्रति अननाय मोजां मोननाय बिथांहा दङ बिथांनि बलिदाना जोबोद गिदिर जोंनि बर'फोरनि थाखाय बिथांनि बलिदाना मामुलि नङा बेनिखायनो आं बिथांखौ जोबोद आंनि गोसो गोरबोनि जानानै आरो जोंनि कालुगाव सुबायजार प्राइमारिनि जानानै बिथांखौ साबायखर होयो मानोना बिथांनि लाइफनि माखासे इभेन्टसफोरखौ जोङो गोसोखांहरोबा जोबोद ट्रेजेडि जोङो बिनि हिस्ट्रिफोरखौ जोङो नाहरोबा मानोना जों नुनाय मानसि जों जायगानि मानसि जोबोद ट्रेजेडि दुखुनांथाव आरो बेल' नङा बेजों लोगोसे जायखौ जों दिनै एक्स बिएलटि हिसाबै मोननो हायो बिथांमोननि सेक्रिफाइस खालामबोनाय जिबनाबो जोबोद ट्रेजेडि दा बिथांमोना दासिमबो जोंनि गेजेराव दङ आरो मोजां जाथिनि थाखायनो होन आरो बिटिसिनि थाखायनो होन मोजां खामानिखौनो मावगासिनो दङ बिथांनि सायाव इसोरनि बोर आशिर्बादा लोगोसे थाथों मोजाङै मोजां मावलांनो हाथों गोलाव बोसोर जोरथों बेखौनो आफा इसोरनियाव जोङो कामना खालामो आरो बिथांनि स्पिरिटजोंनो जोंबो मावलांनो थाखाय जोंबो थाम थिम